Hello lwgwpwr, welcome to my YouTube channel. Ini yang gabang समनि उनाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों। बे गोदान भिडिअआवहाय आं दिनै नोंथांमोननो जोंनि बर' हारिनि दोंसे एलबाम सं खोनासंनो सानदों। नोंथांमोना बे एलबाम संखौ खोनासंनो जुदि मोजां मोनो, साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। नोंथांमोनसिम बेनो खावलायनाय आंनि। नोंथांमोना जोंनि बे बर' हारिखौ बिदिनो जौगाहोलांगोन मदद होनानै आंनि बे खावलायनाय नोंथांमोनसिम।